खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव बिपिएफ दोलोनो मा जाहोनाव रायजो राजाफोरा भट होनाय नंला नंगौ बे समाव जों माखासे बाथ्राखौ लाना एबा आथिखालनि जा बिटिआरनि इएम सासे गोख्रों इएम बिथां बाथ्राखौ लानानै बे बाथ्राखौ जों सोंथि खालामदों एबा लिरदों आरो बे लिरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथां बिटिआरनि इएम उइलसन हाजदाया माखासे मानि बिपिएफ दोलोनि सायाव बाथ्रा बुंदों बेखौ लानानैनो जों बिपिएफनो दिनैनि समाव रायजो राजाफोरा मा जाहोनाव भट होला बे बाथ्राखौ लिरनाय जादों थारैनो दिनैनि समाव एबा थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ मा गोरोन्थि मावखो मा गोरोन्थि मावनायनि थाखाय दिनैनि समाव बिपिएफ दोलोनो एबा बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरनो बिटिसिनि एबा बिटिआरनि रायजो राजाफोरा भट होला एबा भट होनाय नंला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ गोख्रोङै मोनसे सरकार सालायदोंमोन एबा सरकार खुंदोंमोन नाथाय बे गोख्रों सरकार सालायनाय समाव बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारि बिथाङा मा गोरोन्थि मावबोखो मा गोरोन्थिनि मावनायनि थाखाय 80 बोसोरनि जा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनो मा जाहोनाव भट होला रायजो राजाफ्रा एबा मा जाहोननि थाखाय एबा मा गोरोन्थि मावना लानायनि थाखाय दिनैनि समाव एबा बिपिएफ दोलोनो रायजो राजाफोरा भट होनाय नङा आरो बेखौ लानानैनो खेंफोरथि होदों बिटिआरनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा बिथाङा बिपिएफ दोलोनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों जेराव थांनाय 17 बोसोराव बे मोनसे गिदिर गोरोन्थि मावनायनि थाखायनो बिपिएफ दोला दिनैनि समाव रायजो राजानिफ्राय भट मोननाय नङा एबा दिनै जेननाय एबा मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जेनदों जेराव बिपिएफ दोला बै समाव माखासे थासारिनि बाथ्रा बुंदों बिथां उइलसन हाजदा बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिथां उइलसन हाजदाया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा बिथाङा बिपिएफ दोलोआ मा गोरोन्थि मावनायनि थाखाय दिनैनि समाव रायजो राजाफोरा भट होनाय नंला एबा रायजो राजानिफ्राय बिपिएफ दोलोआ भट मोननाय नंला बिथांनिफ्रायनो जों आबुङै मिथिना लानि रणनीति मैं भाबो जे रणनीति एको तेनेका धৰণৰ लोৱাৰ दरकार নাই राइजे किय माने बिपिएफक भोट দিয়া নাই हेतुर कारण আছে कारण बिपिएफर टाइमत बড়ো অনাবড়ো বুলি এটা বিভাজন আছিল আৰু সেই কাৰণে যিবিলাক মানে সমষ্টিত অনাবড়ো জনগোষ্ঠী মানুহ বসবাস কৰিছিল সেই সমষ্টিবিলাকত বেছিভাগ মানে আমি চাবলৈ পাইছোঁ যে বিপিএফৰ প্ৰতি তেখেতসকলৰ সঁহাৰি বা সমৰ্থন নাছিল আৰু আমি ইয়াত যদি চাওঁ শ্ৰীৰামপুৰটো ঠিক তেনেকুৱা ধৰণৰ এটা সমষ্টি য'ত অনাবড়ো জনগোষ্ঠীৰ পৰা বেছিভাগ ইয়াত বিলং কৰে আৰু সেই মৰ্মে আমি চাবলৈ পাইছোঁ যে ইয়াত কেতিয়াও বিপিএফ ইয়াৰ পৰা জিকিব পৰা নাই কোনোবা জিকাৰ পিছত বিপিএফ দল যোগদান কৰিছে এইটো বেলেগ কথা কিন্তু বিপিএফৰ বেনাৰত ইয়াৰ পৰা কেতিয়াও জিকিব পৰা নাই কিন্তু এতিয়া যোৱা 4 বছৰত যেটো আমি চালোঁ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নেতৃত্ব দিয়াৰ পিছত যি ধৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠীক তেখেতে আকোৱালি লৈছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উত্থানৰ কাৰণে কাম কৰিছে তেখেতসকলক মান মৰ্যাদা মান্যতা প্ৰদান কৰিছে তো এতিয়া সকলো জাতি জনগোষ্ঠী এটা আস্থা আহি গৈছে ইউপিপিএল দলৰ প্ৰতি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ প্ৰতি আৰু সেই কাৰণে আমি চাবলৈ পালোঁ যে লাহে লাহেকৈ আমাৰ দলৰ যেটো ভেটি ইয়াত শ্ৰীৰামপুৰতো মজবুত হৈ আছে আৰু সেই কাৰণে ট্ৰায়েল এণ্ড টেষ্ট বেচিছত যোৱা আগষ্ট মাহৰ আমি 31 তাৰিখত এটা গ্ৰাণ্ড জইনিং প্ৰগ্ৰাম আমি ৰাখিছিলোঁ শ্ৰীৰামপুৰত টাৰ্গেট ৰাখিছিলোঁ যে আমি 5000 মানুহক জইনিং কৰাম কিন্তু আমি বৰ আচৰিত হ'লোঁ যে তাৰ ডাবল প্ৰায় 10000 মানুহ আহি গ'ল সমাবেত হ'ল গ্ৰাণ্ড জইনিং প্ৰগ্ৰাম হয় বুলি জানে তথাপিও তেখেতসকলে আহি গ'ল তো সেইটোৱে এটা প্ৰমাণ দেখাইছে যে এতিয়া অলৰেডি ৰাইজ নিজেই স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে আৰু এতিয়া যেটো বৰ্তমান আমাৰ কাৰ্যসূচী চলি আছে প্ৰত্যেকটো জাগাতে যেটো জইনিং প্ৰগ্ৰাম একদম অনাবৰতে চলি আছে সেইটোৱে প্ৰমাণ যে অহাবৰত আমাৰ ইউপিপিএল দলৰ পৰা যিয়ে প্ৰাৰ্থী হওক নিশ্চয় ইয়াৰ পৰা জয়যুক্ত হ'ব বুলি गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेशन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेशन सेन्टारा क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेशन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि,
स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जॉइंट पेन, स्ट्रेन एंड स्प्रेन, फ्रोजन शोल्डार, पोस्टुरल करेक्शन, पेडियाट्रिक पीटी, आफ्टर सर्जरी, मल्टीपल स्क्लेरोसिस, पोस्ट लंग इन्फेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि कोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159769 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।